Hey everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आं गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायनायखौ बावहरबाय ओमफ्राय आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दंथ'यो आरोना ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअआ जागोन माबा आरोना जोंहानि आइ बाबा फैनो नागिरदों आलासियानो ओमफ्राय बेखौनो नोंथांमोननो आङो दिनै मा खालामो मा मायो एसे शेयार खालामलांनो गोसो जादों ओमफ्राय नोंथांमोना जुदि गोसो दंब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाहैबाय मा सङो मा खावो नोंथांमोनजों आं बेखौनो एसे शेयार खालामलांबाय थानोसै लोगोफोर बेयो जोंहानि न'नि थारुन गायनायमोन आरोना फुङावनो थारुन जावदोंमोन नालाय ओमफ्राय माइयानो साफा खालामबाय दंमोन दायो ओमफ्राय नोंथांमोनहा नायबानो जाहैबाय नै जोंहानिया बांद्राय मोजांबो जाद्रायासै ओमफ्राय नै बेबो काक्लेराबो जोंहानि न'निनो फ्राय खानानै लाबोनाय लकेल काक्लेर आरो लोगोफोर दायो आङो नै मुला मैगं सुनानै हानो नागिरदों आरोना हानानै लाखाग्रोनोसै आङो मुला Ui, Simon, hi cô baba, hi. Hát đi em nè. আমার নাম শিবম को दायो लोगोफोर नै आङो मुलाखौ संग्रोबाय ओमफ्राय जोंहा दङ नै बेयाव दङ ना ओमफ्राय बेयाव दङ दाउ जोंहा दङ दाउ लकेलनि लोगोफोर मोजाङै खोलिबाय थाला आं दाउखौथ' गासिबो मिथिखायो ओमफ्राय जोंहा नै आलासिया मोनफैबाय मनायाव मा लाबोदों मिथिया मैगं थाइगं थास' ओमफ्राय नैफोर माथाय मिथिला लोगोफोर ओमफ्राय मेथाइ दङ ओमफ्राय ना नै बेखौनो थास' गोसोम दुदालि सनफेरानि बायदिया थै जाग्राया फुदुंखाबाय साहा लांसै लोगोफोर दायो साहाया रेडिनो ओमफ्राय लोगोफोर दायो नै संखांजोबनानै आं दसे फांखायाव जिरायनानै दंमोन आरोना ओमफ्राय बे खालि मैयामोन आरोना ओमफ्राय मैयाथ' जि गरम लोगोफोर थानोनो हान्थिखौनो मोनाखै आरोना ओमफ्राय ओरैनोबाबोथ' बेबायदि देहायाव मार गरम मोनखायो लोगोफोर नोंसोरथ' मिथिखायो ओमफ्राय आं दायो नै दसे आरामसे रेस्ट लाथ'बाय आरोना Morasi tanah segede. दै lakukan dia nih. Tapi sampai mana? Ini mana labu? Ikan sih bo. Mula po benja na hor. 수지? 능셔서 시간이 해요, 넥. Dah kan tawar muni ba?